दिनै जोङो मोनसे खुब रंजाथाव बाथ्रा थांनाय कभिड-19 खौ लानानै जोङो नैबे CDP-खौ जोङो खुंनो हायाखैमोन। गोबां बे बोसोरनैनि गेजेराव जोङो थैनायजों बेमारजों जों नारा नाथा जुजिनांदोंमोन। नाथाय जोंखौ इसोरा अननानै बेबादि समखौ लाबोफिनदों। गुबुन फोथायारिफ्राबो गुबुन धर्मनि मानसिफ्राबो गावनि खुलुमनाय गावनि धर्मजों बिसोरो इसोरनाव बिदों आरो जोङो एसे खृष्टान हिसाबै जोङो इसोरनाव बिबाय थादों बेबादि मोजां दिनखौ जोंनो नांफिनगौ आरो जोंनि जि बिसाफोर बे बिसाफोरनि थाखाय जोङो बेबादि सोलोंथाइ दिनै जोङो जिखौ बुङो CYDP चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्राम जोङो बेखौ मोननो हादों। मानो होनब्ला बेयाव जोङो दिनै बे प्रग्रामखौ जोंनि BBCनि सिङाव थानाय दालाइ आफाद जाय आफादा मिरु लाइमोन आफादखौ दैदेनो बिसिनि अर्गानाइज खालामनायाव जोङो दिनै एरिया हिसाबै जोंहा बे BBCनि आन्दाराव 7था एरियाफोर दङ। बे एरियाखौ लानानै जोङो दिनै मोनसे थाइखाजरा एरिया दिनै जोंबो बे CDP प्रग्रामखौ जोङो खालामनो हाबाय। बेनिखायनो जोङो गिबियावनो जोंनि आफा इसोरखौनो जोङो हामबाय होनदों धन्यबाद होदों। जोङो बिनि बोरजों जोङो बे समफोरखौ मोननो हादों थांनानै थानो हादों आरो जोङो दिनैनि बे मोजां प्रग्रामखौ जोङो खालामनो हादों। CDP प्रग्रामखौ जोङो मानो खालामनाय जायो होननानै बुङोब्ला जोंनि जि गथ'फोर दङ जोङो नार्सारिनिफ्राय लानानै जोङो गासैबो कलेज लेभेलसिम डिग्रियाव फरायनाय जायफ्रा लाइमोनाव गोलैयो बिसेसखि जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खालामो। मानो होनब्ला जोंनि गाबोननि थाखाय जोंनि जाय मानसिफोरखौ जोङो नांगौ बे गथ'फ्रानो जोंनि थाखाय फिउचारनि जोङो बिसोरखौ लानानै जोंनि समाजा जोंनि न'खरा जोंनि ससाइटिफ्रा जोंनि देशआ थांनानै थायो। सासे मानसिया अरायबो जे मोनसे न'खरखौ मोनसे समाजखौ मोनसे देशखौ सासन खालामनो हायो बे नङा। फिरिनि फिरि फैयो। दिनै बे थांखिखौ लानानै जोंनि समाजाव जोंनि ससाइटियाव जोंनि धोरोमाव जोङो माब्रैबा बे देरबोनाय गथ'फोरखौ गाबोननि थाखाय मोजां खालामनो हागोन। दिनै जोङो नायोब्ला नुयो गथ'फ्रा गोबां बेबादि साननाय हनायजों बेबादि माबा मोनसे निसा बुस्थु एडिकसन जानायजों माबा मोनसे जोंनि बे गोसोनि लुबैनाय हास्थायनाय गाज्रिफोरखौ गासैखौबो मावनो लुबैनायजों दिनै बे बारायाव बारा जानानै गाज्रिफोरजों बुंफबनानै मानसिफ्रा थैलांनो हमदों। मानसिफ्रा बेबादि गाहाय लेभेलाव थांनो नागिरदों। जोङो गोजौ लेभेलावसो जोङो थांनांगौ। जोङो बेखौ लानानै दिनै बे गथ'फोरखौ जोङो माब्रैबा मोजाङाव लाबोनो हागोन बै गाज्रिखौ गारनानै माब्रैबा जोङो मोजाङाव फैनो हागोन जोङो बेखौ लानानै जोंनि जि BBCनि सिङाव थानाय दालाइ आफादनि जि थांखि आरो जोंनि जि आयदा टपिक बेनो जाहैबाय जोंनि जिउखौ जोङो मारै थिरां खालामनो हागोन फैबाय थानाय समनि थाखाय जोङो बेखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दं। जों सानो बिराद मोजां कुइसन बियो 100% जोङो बेखौ बुंनो हायो। मानो होनब्ला जोंनि जिबनखौ लानानै जोङो जेब्ला उन्दै सममोन जोङो बेबादि दिनै जि खुदियाफ्रा जोंनि गथ'फ्रा लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा उन्दै गथ'फ्रा बेबादि क्लास जानानै बिसोरो बेबादि सोलोंगासिनो दं। मोनसे समाव जोंबो बेबादि सोलोंग्रा सासे उन्दै गथ'मोन। दिनै जोङो बे CDPनि दारै जोङो बेबादि ग्राउन्डआव फैदों। दिनै जोङो बेबादि जोङो पजिसनाव फैनो हादों। जोंनि CDPनि मुल उद्देश्यआनो बेनो आरो बिनि फोरोंनायानो बेनो। जोङो फोथायदों बे दानि गथ'फ्रा बै समाव जोंनि जायगा जोंनि समाजखौ जों जेरै दा जोङो खामानि मावनो हादों बेबादि बिसोरबो निस्सय खामानि मावहैगोन। जोङो बेबादि जाबोदों। जोंनि BBCआव जोङो नायोब्ला नुयो बिसेसकै जोंनि थाइखाजरा एरियानिफ्राय जोङो मान होनो गोनां गोसोखांनो गोनां जि CDP प्रग्रामाव सोलोंनानै थांनानै इसोरनि बोरखौ मोननानै दिनै बियो जोङो गोसोखांथावथाव जोंनि थाइखाजरा एरियायाव थानाय जाय रिनय बसुमतारी बियो प्रतिदिन टाइम बे निउसनि सासे बियो
रिपर्टार जानानै दङ। बियो जोंनि थाखाय बिराद देरगाथाव। बियो जोंनि CDP-नि गोबां कन्ट्रिबिउसन हाबनानै दङ। जोङो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। आरो जोंनि BBC-आव नायोबा बेबादि CDP प्रग्रामखौ गानानै गोबां बेबादि बोर मोननानै बेबादि सोलोंनायफोर मोननानै दिनै गिदिर गिदिर खामानि मावनाय लेक्सारार अफिसारफोर सोरबा राजनितिकआव बेबादि नोङो पावार मोननानै फैनाय मानसिफोर दं जोंनियाव। देश सलायनो हानाय, जोंनि समाज सलायनो हानाय, जोंनि हारिखौ बर' हारिखौ बेबादि दिगाव लांनो हानाय बे CDP-नि जोंनि आयदाजों बेबादि जानाय मानसिफोर दङ जोंनाव। निस्सय जोङो बेखौ खुनु जोंहा दुवार फांथेनाय गैया। जोंनि दुवारा खुला आरो फैगासिनो दं आरो जोङो मस्ट वेलकाम। दा जोङो नुनो मोनदों जोंनि NC-निफ्रायबो बिथांमोना लोगो लाफैदों आरो गुबुन गुबुन जोंनि खृष्टान धोरोम ससाइटि जोंनि गुबुन डिनोमिनेसनफोरनिफ्रायबो गोबां लोगो लाफैदों। जोंनि थाइखाजरा एरिया हिसाबै जोङो लोगो मोननो हादों, जोङो ज' जानो हादों। 46टा 46टा मण्डली हिसाबै चार्च हिसाबै जोङो बाव लोगो लाज्लायनानै जोङो बे CDP-खौ खुंनो हादों। आरो गामि हिसाबै बुङोब्ला 200टानिबो बारा गामि जोङो रुनिखाथानिफ्राय लानानै दादगारसिम आरो सालबारिनिफ्राय लानानै ओरै लाइमुथि एरियासिम जोङो बिनिखायनो खुब रंजादों। आरो बिसेसकै आङो बे बाथ्रा बुंनायनि गेजेराव जोंनि जेसेबां मण्डली चार्च आरो जाय गामि हिसाबै बे CDP खुंनायाव जोंनो बेबादि मदद होबाय, आङो बे मिडियानि गेजेरजों आङो बिथांमोनखौ जोंनि मण्डली चार्चफोरखौ जायफ्रा हारसिङै इन्डिभिजुवेलै मण्डलियै बेबादियै जोंनो हेफाजाब होबाय, आङो गोबां धन्यबाद होदों। इसोरा नोंसिनि सायाव गोबां आशीर्बादखौ लाबोगोन। जोंनि बे CDP-नि बे केम्पआव थाफैनाय गासै डेलिगेटफ्रा गायसननाय मानाय गासैजों 1000-नि बारा